खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय ओमफ्राय आंजों सोर दं थ' नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना थारैनो मिथिनो मोनगोन बोरो बोरो आंजों सोर दं लाला हुहुय टिउ आजा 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 बोलो कबीर नै कबीरा बेलथायनो हाबाय गुड मर्निं आंकोल आन्टी आबै आबौ दादा दिदि गुड मर्निं नै जोंना कबीरा सिखारबाय हेल' कबीर नै ए जिरायनोबो रोंबाय नै बहा थांखो कबीर बहा थांखो हाय दे कबीर हाय गुड मर्निं बयखौबो नै आं सिखारबाय आङो बेलथायनो रोंबाय ना कबीर आं बेलथायनो रोंबाय आं बर' गथ' होनदो दे आं बर' गथ'लै ना आं बर' गथ' आंहा हागिस पेन्ट गानदों ना माम्मिया खामानि मावदों ना कबीर माम्मिया खामानि मावदों दादाया स्कुलाव थांबाय ने आं आयंजों दं आं आयंजों दं आं कबीर होनदो दे फै होनदो दे फै आबै फै आबै फै आबौ फै नै आं गिदिर देरबाय आं गिदिर देरबाय आं कबीर दे आं सिंगा देरबाय होनदो दे आं सिंगा देरबाय होनदो दे फै दे साबि मोनबाय दे एसे जिरायलाय कबीर कबीर एसे जिराय दे उच्चा होनदो उच्चा जिरायनो लोंबाय ना जिरायनो लोंबाय कबीरा जिरायनो लोंबाय कबीरा जिरायनो रोंबाय टिउ फै कबीर फै कबीर फै गिर गया बे आथिङा मानि हा बे आथिङा मानि आथिं थोंसे थिखोबाय थायो बे फेन्दाया बे आथिङा दे सिखार कबीर सिखार दे नै आंनावसो दं साबिया नै आंनावसो दं दे सिखार दे उच्चान दे उच्चान दे लाइन चला गया उच्चान दे इला दे उच्चान दे सोर फैखो हासानजो फैदोंना दे उच्चान दे गावखौ नुगासिनो सिबिले मानसावबाय नै दे बेखौनो नायनो लुगैदोंमोन आं दे सिखार दे उच्चान दे बोले उच्चान दे सिखार दे उच्चान दे जलंगायावनो दे बा सिंगा देरथारबायथ' बिदिसो नोङो बोलो बोलो कबीर नै हेलौ ओइ नारथाबावो आखाइ फारसेजोंनो हेलौ काहा गया हेलौ नै दे सिखारदो दे उच्चान दे उच्चान दे ओइ दे ओइ कबीर ओइ नै हेल' होनदो दे हेल' जि मोजां नुदों कबीरखौ
Này man bay bị thổ gì? Man bay rừng bay, man bay rừng bay khơi bị Này, kể bye bye, rồi dạ bye bye, abaymen, abumen, unclemen, auntymen, dadamen, didimen, bye bye. Bye bye deh, bye bye deh, bye bye. Bye bye, bye bye.